लोगोफोर थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ लोगोफोर दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर जोंहा थांनाय समाव नै दाखालि बावैसो मा बार खालि जादों खिन्थु मिन्थिया दै नोंथांमोना ए टु जेड फेसबुक इउटुब ससियेल मिडियानि थ्रुयै मिथिखादों नङा होमबा लोगोफोर जोंहा सस्मिता बसुमतारिया आकाश प्रसाद होननायजों माने मोनसे लिटि पिटि मोजां मोनलायनाय सन्देह दंमोन लोगोसेयै सानैबो मोजां मोनलायोमोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ सस्मिता बसुमतारिनि बिफाया मा बाथ्रा बुंदों आरो लोगोसेयै बिनि उनाव ससे भिडिअ होजाबावनो हागोन बिनि उनाव आं फंनैसो बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोदो बिनि उनाव आं माने नोंथांमोननो टन फोरमायजोबनो हागोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोदो आसलते मैं प्राय 1:30 बजात गम पाइছো मोर छोৱালীটো सुसाइड হৈছে বুলি आसलते এই सुसाइडটো মানে মেণ্টেলি টৰ্চাৰ কৰি পেলাই সুসাইড কৰিব দিয়া তেনেকা লাগিছে আৰু মানে নিজে সুসাইড কৰিছে না না তেওঁ মাৰ্ডাৰ কৰিছে এইটো মই ডিটেইলছকৈ ক'ব নোৱাৰো কিন্তু মেণ্টেলি টৰ্চাৰ কৰি পেলাই তাক সুসাইড কৰিব মানে বাধ্য কৰাইছে আৰু এইটো প্ৰেমৰ সম্পৰ্কত তেনেকা মইতো গম নাপাওঁ জাষ্ট মই কেইদিনমান আগতে তেনেকা ল'ৰাৰ লগত ভাল পাই বুলি মই গম পাইছিলোঁ কিন্তু তাৰ লগত কিমান দিনৰ পৰা সম্পৰ্ক আছে তেনেকাতো মই গম নাপাওঁ ছোৱালীজনী এটা শ্ব'ৰুমত কাম কৰিছিলে এনে গুৱাহাটী তাই থকাটো অনুমান 4 বছৰমান হৈছে 4 বছৰমান হৈছে গুৱাহাটীতে থাকে আৰু তাৰপিছত মানে ঘৰত কেতিয়াবা মাজে মাজে মাতিলে যায় হয় ল'ৰাটোৰ নামটো কি বুলি ক'লে আপুনি ল'ৰাটোৰ নামটো আকাশ প্ৰসাদ হয় আকাশ প্ৰসাদ বিহাৰী মানুহ আজিলৈকে তেনেকা ভাল পাই বুলি মোক আজিলৈকে জনোৱা নাই ঘৰৰ মানুহবিলাক কোৱা মতে বহুত দিনৰ পৰা মানে তাৰ লগত কাইজা মানে হৈ আছিলে হয় মানসিক অশান্তি কৰি পেলাই মানে মেণ্টেলটো হেৰেছমেণ্ট কৰি থাকে হয় এতিয়া মই গম পালোঁ আহিখিনি মানে ৰাতিত খুব কাইজা হৈছিলে কাইজা হোৱাৰ পিছত মানে ৰাতিত সুসাইড হৈ থাকিল বুলি মানে পিছদিনা গম পালোঁ আৰু ৰুমত তেনেকুৱা একেলগে নাথাকে হয় মই FIR দিছোঁ ল'ৰাৰ ওপৰত FIR এতিয়া চলি আছে ল'ৰাজনক বৰ্তমান এৰেষ্ট কৰিছে মেণ্টেলি টৰ্চাৰ কৰি পেলাই মাৰ্ডাৰ কৰা বুলি মই গম পাইছোঁ আৰু জানিছোঁ ছোৱালীৰ লগততো আমাৰ ৰিলেশ্যন তেনেকা মানে ঘৰৰ পৰিয়ালবিলাক মানে কথা পাতি থাকে মোৰ ল'ৰা কথা পাতি থাকে ছোৱালীবিলাক কথা পাতি থাকে ডাঙৰ সৰু ছোৱালী আছে আৰু ঘৰৰ গোটেই মানে পৰিয়ালে প্ৰায় কথা পাতি থাকে ডেইলি হয় এজন মোৰ যোৰহাটত ফেমিলি আছে যোৰহাটৰ মোৰ পেহী আছে পেহীৰ ল'ৰাক মানে ভিডিঅ' কল কৰিছিলে মোক সৰু ছোৱালী 1:30 বজাত ফোন কৰি এইখিনি জনাইছে আৰু আচলতে সৰু ছোৱালীও গুৱাহাটীতে থাকে কিন্তু বেলেগ ৰুমত থাকে সুস্মিতা অকলে থাকে লগত এজনী ছোৱালী আছে সেইজনী মানে সেইদিনাখন নাছিলে आरो लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ सुस्मितानि बिफाया मा बाथ्रा बुंखो मिडियानि सिगाङाव नङा होमबा लोगोफोर सुस्मितानि बिफाया मिडियानि सिगाङाव मा होनना बुंखो होनना बुङोब्ला सानैजों मोजां मोनलायनाय दङमोन सिगांनिफ्रायनो आं मिथियाखैमोन न'खरनि खिन्थानायनिफ्रायसो आं मिथिदों होननानै बुंदो आरो लोगोसेयै गावनि फिसाजोआबो माने गुवाहाटीयावनो थायो होनना बुंदों लोगोसेयै ओरैबायदि न'खरनि गार्जेन जायबायदि बिफाया फिसाखौ खांदों नङा होमबा लोगोफोर जायबायदि बिफाया बिमानि उदैनिफ्राय फिसाखौ खांहोनानै संसाराव जोनोम होबाय जेला जायबायदिखौ आकाश प्रसाद जायबायदिखौ आकाश प्रसादखौ माने ओरैबायदि माने टाइटै बाथ्रा बुंनांगौ टाइटै गोरा हमनांगौ दायनिगिरिखौ दायनि साजा होनांगौ बेफोरखौ माने निजिनि गार्जेन बिफायानो बेबायदि बाथ्राखौ बुंनो हायाब्ला सोर बिफाया दाय होगोन नोंथांमोना दाय गैया हगारना बान्दानो आकाश प्रसादखौ दान हगारगोन नोंथांमोना टाइट जानांगौ बिमा बिफाया टाइट जानांगौ दायनिगिरिखौ हमदो होनानै डाइरेक्ट नंगौ होननानै नारसिना होनांगौ बिहारि बायदिया जोंनि बे हिन्दु धोरोमनि जिखुनु बर' आइजोखौ रेप खालामनानै रुमाव बुथार जानाय गोना खाथेनानै बुथारनाय सिथारनायनि दागिखौ नोंथांमोना नुदों नुवाखै गोथै सहनि गोननाया बोरै जायो गोथै सहनि बडियाव हबेयाव दागि थायो नोंथांमोना हमनो हादों दिनैसिम सुस्मिता बसुमतारिखौ लोगोसे सानै मानसि हमफादों ना मा होनदों बेखौ आकाश प्रसादजों लोगोसे बिथांमोना दायनिगिरि न'आव माबोरै जेल लांजाखो बेखौ बिथांमोना नोजोर होनानै नायनांगोन आरो लोगोसे दायनिगिरिखायसो हमना लांदों लोगोसे दिनैनि दिनसिम
जायबायदि सुस्मिता बसुमतारिया जियानो नङा थैलांबाय गावनि खाफालनि लिरनाय बायदि जालांनानै थैलाङो सोरबा मासे जायोब्लाबो सोरबा बेमारजों थैलाङो सोरबा बिभिन्न थैनाया बहुद किसिमनि दङ सोरबा एक्सिडेन्ट जानानै थैयो सोरबा आलायनानै थैयो सोरबा मुलि जानानै थैयो बेफोरबायदिनो मोनसे नङा मोनसे माने मोनसे रेकर्ड जालांनासो मानसिया थैयो नङा होमबा लोगोफोर लोगोसे बेखौनो जोङो दा जिन्दगियाव बा बुहुमाव जों जोनोम मोनबाय जेला बिमा बिफानि बाथ्रा खोनासंनो हानांगोन बिमा बिफाया गथ' गथाय खांदों जेला बिमा बिफाया गथ'फोरनो बाथ्रा खोथा शेयार खालामनांगोन अब्लासो नोंनि जेसेबांखि लावखारा मोसौखौ मोजाङै गुमोब्ला मोसौआ गोमाया मोसाया जाखुमानो हाया होननाय मोनसे खोथा दं दिनैसिम बिमा बिफा जानानै आकाश प्रसादखौ पुलिस एरेस्ट खालामदोंब्लाबो दिनैसिम ससियेल मिडियानि थ्रुयै मोनसेबो गोरा बाथ्रा बुंनानै आकाश प्रसाद ना मा बुङो नामा आं बावगारबाय थादों बेखौ माने एसेबो माने थुनानै गोरा हमना होनायनि बिफा मोनसे बाथ्रा मोजां बुंनो रोङाखै लोगोसेयै आसामिस रावखौनो मोजां बाथ्रा बुंनो रोङाब्ला दायनिगिरिखौ दाय होनांगौना साजा होना बुंनो रोङाब्ला मेन्टेलि खालामनानैसो बुथारदो होनना बुंदो बा मेन्टेलि खालामनानै गावसोर हारसिं सुसाइड जाना बुंदो होनना बुंबा मा जागोन बाथ्रायानो एक्सट्रा गावलांखायो माने जायबायदि बिफाया बुंदोंमोन दै मेन्टेलि जानानै हारसिंसो सुसाइड जाना थैदों मा होननाय जाखो आंनि फिसाजोखौ जौ लोंखांनानै माबा मोनसे टेब्लेट जाहोनानै मेन्टेलि खालामनानै आंनि फिसाजोखौ बिसोरो माने लोगो नांना रुमाव बुथारदों होनना बुंनांगौ दिनैसिम सुस्मिता बसुमतारी एक्सट्रा आकाश प्रसादा रुमा एक्सट्रा होनलायनानै बेयाव मोनसे खोथा फैया बिफा जानानै मोजां बाथ्रा बुंनो लुगैनांगौ बिफा जानानै दायनिगिरिखौ नारसिननो नाजानांगौ जेसेबांखि जाति बंख'फोर दं दै दिनैसिम पलिटिकेल लाइनावसो थांगासिनो दं जायबायदि सुस्मिता बसुमतारिया बिनि केसा पलिटिकेल लाइनावसो थांहां जागासिनो दं जेरै हमना ला हिन्दु मुस्लिम हारसा बिहारिनि खोन्था माबा माबि संला मंला भिडिअ'सो फैलाबाय थागासिनो दं भिडिअ'खौ नायना थानो हाथारनाय आं भिडिअ'खौ बानायदों आरो लोगोसेयै जेसेबांखि फेसबुक जेसेबांखि इउटुबारफोर दं बिथांमोनाबो सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि बाथ्राखौ बिराद शेयार खालामबाय थायो दै बांगाल हौवाजों थांनानै दिनैसिम बुथार जायो दिनैसिम बांगाल हौवाजों दिनैसिम गथ' सानै साथामनि हिनजावफोरानो थांनानै रेप खालामना बुथार जायो सोरबा फासि होना बुथार जायो सोरबा लामा सामायाव माने गस्लाफोरखौ बिसिख्ला खालामनानै लानथङै थाबाय होजायो थेवबो जोंनि बर'फोरा जेसेबांखि इउटुबार फेसबुकफोर दं जेसेबांखि बाथ्रा खोथा शेयार खालामदों नाथाय बर' आइजोफोरनि बर' सिख्लाफोरनि नैजियाव हाबाखै सब जेसेबांखि बाथ्रा शेयार खालामदों इगनर खालामजोबदों जायनि गोसोआव गोथौ जायनि गोसोआव दिमाग दं जायनि गोथौ साननो हानाय अनलाइननि थ्रुयैबो गियान आखल लानो हायो न'नि बिमा बिफानिफ्राय बाथ्रा खोथा शेयार खालामनायखौ गोसोआव लानो हायो नङा होमबा लोगोफोर दिनैसिम बिमा बिफानि दुखि आं बिमा बिफाखौसो रायगोन फैसा थाखा खामायनो थांदों शपिं हलाव सोरबा बिहारि हौवाजों बियार लोंदों मोसादों नंगौ नङा बियार लोंदों मोसादों जेसेबांखि फट' शेयार जागासिनो दं बियार सेंग्राजों बियार लोंदों मोसादों गावखौनो एक्ट्रिस बायदि सानदों दख'ना गाननो लाजिदों दिनैसिम सुइजार गानदों दिनैसिम ड्रेस गानदों गावखौनो बर' हारि होनना बुंनो लाजिदों जोंनि बे गुवाहाटिफोरावनो खना खनला सोरबा बर'आनो माने आसामिस बा हिन्दीसो रायलाय दंबोयो बर' हौवाफोरखौ मोखाङाव नायबा बोख्रेबो बर'फोरखौ हौवाफोरखौ नायोब्ला माने बेलेग भाषा रायलायो नंगौ नङा बेफोरबायदि फिथाइया बैनो जेसेबांखि इउटुबार फेसबुकफोरा बाथ्रा खोथाखौ मोजां बाथ्राफोरखौ शेयार खालामब्ला जाम्बा होनना बुङो मालायनि कन्टेन्ट लाना भिडिअ बानाय होनना बुङो मालायनि भिडिअखौ लानासो भिउ लायदो होननानै डलार खामायदो होनना बुङो बैनो जायबायदि मानसिया दिमाग दं साननो हानाय गुन दं मानसिनि जिउ होबाय जेला मोजांखौबो सानगोन गाज्रिखौबो सानगोन मा बाथ्रा बुंदो बेफोर भिडिअखौबो नायनांगौ दिनैसिम जेसेबांखि बर' सिख्लाफोरखौनो गोनां दैफोर आं दिनै साफा सानै बर' होनना बुङो आङो जेसेबांखि बर' सिख्लाफोर दं जेसेबांखि साफा सानै हाबा जानाय न'खर गारनानै गथ' गथाय खारखानाय बर' आइजोफोर दं सब खांख्राय मेलेम गोजा बुजिनांगौ दिनैसिम बर' हौवाफोरजों आथा संसार जानानै आथा गारनानै बेलेग हौवानो जासिना जाहोनाय बेलेग हौवाफोरजों रेप खालामना बुथार जानाय जोंनि समाजाव जोंनि बर' समाजाव जेसेबांखि बर' सिख्लाफोर दं साफा सानै बर' सिख्लाफोरा साफा सानै हाबा जाखानाय बर' आइजोफोर गथ' सानै साथामसो थानायफोरा
गुबुन हारिनि दावहा सिला बायदि जाजागासिनो दं बोसोरावनो बोसोर जोंनि बर' सेंग्राफोरा सोरबा आइजोखौ बा गुबुन हारिनि आइजोखौ दिनैसिम लोगो नांनानै जिनाहारि खालामनानै बुथारनानै मोनसेबो रेकर्ड गैया जोंनि बर' सेंग्राफोरा जोंनि बर' आइजोफोर हाबा जाखानाय जोंनि बर' सिख्लाफोरासो गुबुन हारिजों माने दावहा सिला बायदि दोखो दोखो जिनाहारि खालामजाना बुथारजानानै फासि होजानानै होनानै जिखुनु माने जोंनि बर' सिख्लाफोरासो बुथार जाबाय थायो नाथाय जोंनि बर' सेंग्राफोर हाबा जाखानाय बर' हौवाफोर दिनैसिम गुबुन हारिनि सिख्लाफोरखौ बेफोरबायदि रेप खालामना बुथारखुमानाय रेकर्ड गैया गुबुन हारिनि हिन्जावफोरखौ लाना खारनाय रेकर्ड गैया नाथाय जोंनि बर' आइजोफोरा बिराद दं लोगोफोर आं बारा गोलाव खालामना भिडिअखौ दिनैसो आं इसांबो लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरबा सोरबा गोरोन्थि बुंलांदों माखा निस्सय बर' हारिनि फिसा होनानै गोरोन्थि थाखाय निमाहा होबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय लोगोफोर आं दिनै सुंद' भिडिअखौ इसांबो लोगोफोर बर' हारि जिउल' जाथों